गिबियावनो खुलुमबाय गासिखौबो खौरांगिरि जि बुथुमग्रा आरो नोंसिनि मिडियानि गासिबो बर' रायजो राजाखौ खुलुमग्रोनाय जासिहरबाय। दिनै उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसु कमिटिनि बानजायनायाव जों मोनसे एन्टि लिकार आन्डार एज जि जोंनि बड' इयुथ्सफोर दं बिदिनि सायाव मोनसे ड्राइभ अपारेशन खालामदों। जिहेतु जोंनि बर' लाइमोनफोरा आन्डार 18 बा आन्डार 25नि जि लाइमोनफोर जौगाफुंनाय लाइमोनफोर दङ बिसोरो गावसोरनि मेन उद्देश्य इडुकेसन बा हायार जब्सफोरखौ नागारालासिनो माबा ड्राग्सनो जौनो बेफोरबायदि एकदम एन्टि ससियेल जि बुस्थुआ जोंनि हारिखौ जाख्ल'लाङो बिनि सायाव खुब मैखोमै बाहागो लादों। स' जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुआ मोनसे रादाय खाबाय जिहेतु नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय मोनसे भैरबकुन्द पिकनिक स्पटआव बांद्राय बेफोरबायदि जानायखौ नुनो मोन्दों। स' जों बेवहाय दिनै फार्स्ट टाइम ड्राइभखौ सोलिदों आरो उनावबो जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जिकुनु बाहागोआव थानाय पिकनिक स्पट होन अबा रिजर्टफोर जों बेखौ मावलांबाय थागोन। बिनि बेलायावहाय जों जाय नैबे पिकनिक स्पटखौ भैरबकुन्द पिकनिक स्पटखौ जाय कमिटियाहाय सालायदों बा जाय दायित्वआव बे दं बिसोरो एसे नायनांगौ जिहेतु आन्डार एज गथ'फोरखौ बेवहाय लिकारजोंहाय गेलेनो होनाङा। बिसोरो गेटआवनो एन्ट्रेन्सआवनो हायोबा नायनांगौ बेसेबांसिम उन्दै बैसोआ फैनानै बेयाव मा खालामफैयो मा खालामफैया बेखौहाय दायित्वआ जाबाय माबानि पिकनिक स्पटनि जि अथ'रिटिसफोर दं बिसोरनि सायाव थागोन बेयो। स' जों खावलायनो लुगैदों जाहाथे इयुनावहाय बिसोरो बेफोरखौ एसे नोजोर बोनानै जाहाथे पिकनिक स्पटखौ मोजाङै सोलिलांहोयो। बिनि बेलायावहाय जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसु नंला जों सारा बनसु आफाद हिसाबै मोनसे गार्जेन्सफोरखौ खावलायनो सानदों जे इमेचियर गथ'फोरखौहाय गारि गुरा होनानै बायदिसिना नांगौनि बांसिन थाखा फैसा होनानै जे गावसोरनि गथ'फोरखौ बरबाद खालामा। बिसोरो एकदम टाइम टेबोल जे गार्जेननि दायित्वआ मा बेखौ मोजाङै पालन खालामनांगौ होमबासो जोंनि बर' हारियाबो जौगागोन आरो इयुनावहाय बे गथ'फ्रानो जोंनि मोनसे फिउचार जोंनि हारिखौ दैदेनलांनायनि थाखाय। वार्निं माने बेखौ जोंनि एक्जिकिउटिभ काउन्सिल जोंहा मोनसे दङ जों बेवहाय मोनसे सावरायगोन। दा जाथ'वाखै बियो जों सावरायगोन बिनि उनाव मा राहा लानांगौ जों बेखौ गोख्रोङै राहाखौ लागोन। सलिउसन माने आं सिगाङाव बुंखाबाय खावलायदों पिकनिक स्पटनि जि अथ'रिटिफोर दं बिनि गेजेरावबो जों हायाबा जोंनो ग्राउन्डआव ओंखारनानै जि गथ'फोर दं बिसोरखौ होस्रांनायनि लाहार फाहारखौ जों खालामगोन।